हेलौ लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? दिनैनि ब्लगा जाहैबाय जोंनि गामियाव सासे जोंनि आमाइ थैदोंमोन। दा बेखौ आं गारनानै फैबाय न'आवहाय। आंनि बिमाय जायोमोन नालाय, गोजानै, खाथि नङा, गोजानै जायो आरोना। बेखौनो दिनै गारना फैखांबाय। दा बिदिनो ब्लग ससे लादोंमोन, गारना फैनाय आरो न'आव सफैनानै आवथि सावनाय। आवथि सावनाय मानसिखौ सावदोंसो नालाय, फबाखै। गोबाव सम मानि बेमारजों गोलैसोनानै थादोंमोन ना, बेखायनो सावनाय जादों आरोना। आरो गावबो सावनो थिनदों होनना बुंनाय खोनादों आङो। बेखौनो गोथां समावहाय बुंदोंमोन नालाय सावनांगौ होननानै, दा बेखौनो सावबाय आरोना। गोबावसैमोन आरोना बेमारजों गोलैनानै थांनाया, बेखायनो मैया रुंसारि जालांबाय। ओमफ्राय दिनै बेलासियाव जादों नालाय, बेखायनो गारहैनो हायाखिसै। दा हर दोननांबाय। हर दोननानैहाय माने दिनै फुङावहाय गारहैनाय जाबाय आरोना लोगोफोर। दा बिनिनो माखासे भिडिअ क्लिप लानाय जादों। जायफ्रा नायनो हायो नायबानो जाबाय, आरो जाय नायनो हाया बिथांमोना नायाबाबो जाबाय। ओइ, जायहा नायनो हायो, गिया बिसोरो हरफ्राव, बिसोर नायबानो जाबाय आरोना। ससे नायबानो जाबाय आरोना, ससेल'खा, बारा नङा। जाब सावखांनाय अरदेगानो खामजोब्बायमोन, अब्लासो आं भिडिअ खालामनाय जादों आरोना। बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना, जायफ्रा गिया। जाय गियो बिसोर नायाबाबो जागोन। बिदिनो ससे क्लिप लानाय जादों, बेखौनो दिनै आपल'ड खालामनो सानदों आरोना। बिनि ब्लग, दिनैनि ब्लगा बेनो। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। गैला, बे लखासै। बेखौ गैलालै, बै गोसोमसै, बै गोसोम दाननांगौबा हरदो। बेखौ गांफुङाव लांफैनांगौ, ओमफ्राय नैबे खुन्थिया थंसे बुखुलांनांगौ गाबोन। आमाय हादांनि माइ बागान बेसेबां बुरजा खुबैबाय आं। फैदो आदै, थाबायदो। ठीक है ना? माबा बेमार गैयि उजिथोंसैलै बियो। ओइ थादो, जों थांनाय जासिगोन। हनजै र' माखौ माइया। बै लाखोलाफानिजों दंजाबो। ओइनो जागोन जाङैलै। बेजोंबो रायजायो। इसोर नङालै आङो। नोंना बै बायराव।